बे समाव रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा मोननो हागोन माखासे मुलाम्फाफोर आरो जुदि नोंथांनाव दासिमबो रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङा थाबैनो बानायना लादो नंगौ रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोदान आपडेट जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा मोननो हागोन माखासे गोदान खाबुफोर नोंथांनाव जुदि रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङा बानायदो गोदान रेशन कार्ड फैगौ 1 आगस्तनिफ्राय मोननो हागोन रेशन कार्डनिफ्राय मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन दालि सिनि आरो संख्रि रेशन कार्ड थायोब्ला नोंथाङा मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा बे बाराव रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा जिंगासिनांगौ गैलिया मानोना बे बाराव मोनफिननो हासिगोन मानोना बे बाराव मोनफिननो थांगासिनो दं सिगाङाव बन्द जानाय माखासे मुलाम्फाफोर सिगांनि बायदिनो मोनफिननो हागोन रेशन कार्डजों माखासे जाग्रा आदार नोंथाङा मोननो हागोन दालि सिनि आरो संख्रि फैगौ जुलाइ दानाव जागोन गोदानै रां बावजानि जथुमा रां बावजा जथुमा जोबनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोनफिननो हागोन गोदान मुलाम्फा मानोना सरकारा माखासे रां बावजा लोरबांनि थाखाय दोनथ'दोंमोन माखासे मुलाम्फाखौ रां बावजा जथुमनि उनावनो नोंथाङा मोननो हागोन दालि सिनि आरो संख्रि फोसावबाय मन्त्रि कौशिक राय बिथाङा दावहानि थासारिनि जाहोनाव माखासे गोहोम गोग्लैदों भारत हादराव बेसेन बांनायखौबो थाबैनो होबथागोन होनना मिथिनो मोननाय जादों नंगौ रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे समाव मोनसे गिदिर आपडेट जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा मोननो हागोन माखासे गोदान खाबुफोर नोंथाङा मोननो हागोन दालि सिनि आरो संख्रि